खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल सिमां राजा यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोबाय आसा खालामो गसाइनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनैनि मेन टपिकआ जादों प्रमद बर' सारनि सोमोन्दै माखासे बाथ्रा रायलायगोन आरो प्रमद बर'नि सायाव माखासे बर'फोरनि गेजेरावनो माबायदि हेंथा जानाय माबायदि बायदिसिना प्रमद बर'नि सायाव दाय होनाय बेफोरनि सोमोन्दै आं गोबां फेसबुकाव खोनागासिनो बेनि थाखाय आं दिनै भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव सावरायनानै खोन्थागोन दि प्रमद बर'आ जोंनि बर'फोरनि गेजेराव मा गोरोन्थि मावदों ना मावाखै बेफोरबायदिनि सोमोन्दै खोथाखौ आं रायलायगोन। दा गिबियाव दङ प्रमद बर'आ जोंनि बर'फोरनि गेजेराव जेबो गाज्रि खामानि मावाखै। माखासे मानसिफोरा बुजिया सोमजिया फेसबुकाव गाज्रि कमेन्ट खालामदों, गाज्रि पस्ट आगारगासिनो। प्रमद बर'आ दालालि, प्रमद बर'आ राजनितिनि फैसा जाखर, बर' हारिखौ थगायनानै फैसा जाग्रा होननानै गोबां बायदिसिना गाज्रि कमेन्ट आरो पस्ट होगासिनो बिनि फटक लानानै। बिथाङा बिदि नङा जानो हागौ आंनि साननाय मथेबा बिथाङा जोंफोरबायदिसो गोरिब सुबुं जानाखि बिनि न'आबो जोंफोरनि बायदियानो मालायफोर बायदि धोनिबो नङा। बिथाङा मालायफोर बायदि बिल्डिंआव थाग्रानि नङा आरो बेनोदि जोंनि बर'फोरनि गेजेराव बेनो जाय माहाजोन मानसि बे मानसिया बर' हारिनि थाखाय जेबो साननो रोङा। दिनै प्रमद बर' सार बिथाङा बर'फोरनि थाखाय गोबां साननानै गोबां होसिख्राव मिथिं दावथिङाव बायदिसिना मानसिफोरखौ बुजायनानै बायदिसिना दरना होनाय मानि बिथांनि होसिख्रावनायाव दिनै जों बिटिआर मोन्दों होननानै बिटिआर मोननायखौबो रंजानानै ला। आरो माखासे सुबुंफोरा बिराद प्रमद बर' सारजों दाखालि रायलायदोंमोन माबानि सनितपुर डिस्ट्रिक्टनि बिथां आं नामफोरखौ बारा होलायलायला। नाम होलायबा आरो फटकफोर होलायब्ला माने आंहासो दाय जायो नालाय, ओंखायनो आं मालायनि नामफोरखौ आरो इमेजफोरखौ होआलासिनो आं भिडिअ बानायबाय थायो, बिदिनो जास्ट लेक्सारल'। बेनिफ्राय प्रमद बर' सारखौ गोबां गाज्रि बुंदों। ओमफ्राय दा आरो नै सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो गफुरा बिटिआरआव हाबफैयाखै होननानै बिराद दावराव जागासिनो। माखासेफोर सोरबा आरोथ' दाखालि फेसबुकाव पस्ट होगासिनो सोरबा बायदिसिना सावनाय गावबा गावनि अफिसफोरखौनो सावना लानाय। बिदि जानाङा नोंथांमोन, जोंनि बर'फोरा दिनै बिटिआर मोन्दों होननानै थामथि गोरोबथा जादों होननानै बयबो गोरोबलायनासो थानांगौ। जोंनि बर'फोरा मानि थाखाय गोरोबलाया होनोब्ला जोंनि बर'फ्रा मानि थाखाय दासिमबो खौसे नङा होनब्ला आं मोनसे खोथाखौ दासिमबो आं अरायसम आंनि गोरबो बिखायाव लाबाय थायो। बे राव माने जोंनि जानाखि जोंनि मुंख्लं जालांनाय जोहोलाव दैमालुनि जोंनि बर' हारिया साव नांनाय होननानै आं सानो। जोंनि बर' हारिखौ जोहोलाव दैमालुआ साव होदोंमोन। जानाखि जोंनि बर' हारिया सिगांनिफ्रायनो खौसे गैखायामोन। बेफोरबायदि एना एनि मेगन सालायनाया दासिमबो जोबाखै। स' बिथाङा दिनै मुंख्लं जालांबाय। बिथांनि सावा दासिमबो नांनानै दं होननानै आं सानो। दा जों बिथांनि सावखौ जोङो लायालासिनोबाबो दिनै प्रमद बर' सार बिथाङा बेसेबांदि खस्थ' मावदों, अबाव दिल्लीयाव थांनानै अबेयावबा मिथिं गाहैनानै बेसेबांदि बर'फोरखौ खौसेथि लाबोनाय बायदि जादों। दा बिथांनि सायावनो जुदि जोंनि बर'फोरनि गेजेरावनो जुदि बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट गाज्रि पस्ट होयोब्ला जोंनि बर'फोरनि गोबां गोरोन्थि जागोन आरो बेनो आरो। दा बिथाङा दिनै अल आसामनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। बिथाङा दिनै आफादनिफ्राय ओंखारनायाव दा दिनै आं जोबोद दुखु मोनदों। आंबो दाखालि बिथांनि भिडिअखौ नायनानै माखासे बिथांमोना इउटुबारफ्रा भिडिअ बानाय बिथांनि गाबनाय आरो रायजोफोरनि गाबनाय मानसिफोरनि गाबनायखौ आगारदों। आं नायनोनो हायाखै, माने आंबो जोबोद इमसनेल गाबबाय थादों। नायबानो गाबनो ओंखारो। आं बे प्रमद बर' सार बिथांनि फटकफोरखौ बा बिनि भिडिअ रायलायनायफोरखौ नुबानो आं गाबनो ओंखारो। मानोना बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय गावनि जानाय लोंनाय गावनि न'खर फारसे गारनानैबाबो जोंनि हारिनि थाखाय बेसेबांदि खस्थ' मावदों। जोंनि गेजेराव सोरबा साननानै सोरबा मावो नामा, सोरबा माहाजोन मानसिया मावो नामा? माहाजोन मानसिया खालि फैसानि थाखाय दालालि मावनो हागौ, नाथाय बिथाङा मावाखै। बिथांनि सायाव जाय बिथांमोना फेसबुकाव गाज्रि आरो इउटुबाव गाज्रि कमेन्ट आरो गाज्रि पस्ट भिडिअ बानायनानै होदों बिथांमोना डिलिट खालामनांगौ। बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय जेबो गोरोन्थि मावाखै। प्रमद बर' सारनिसिम आं जेबो गाज्रि सानाखै। आरो बेनोदि जोंनि बर' हारिया बेफोरबायदि जायोब्ला मालाबाबो दावखोनाय नङा। बिटिआरमोन, बड'लेण्डमोन, जिखुनु अट'नमासमोन, जोंनि बर' हारिया खौसे जायागौमानि मालाबाबो दावखोनाय नङा। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों बयनिसिमबो गोजोन्थों। आरो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो दाबायना हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोना नुबाय थायो। आरो मोजां मोनोबा लाइक हो। आरो नोंथांमोना आंखौ माबायदि भिडिअ बानायजानो लुगैयो नोंथांमोना आंनि चेनेलनि भिडिअनि गाहायाव कमेन्ट खालामबानो जागोन आरो। बाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।